my god. Iya. Is ini. Ay ke pam, nong bisa nong na pam le. Pam ala ba? Cuy, bail. Is ini Durga ya. Dengan Durga ya ini. Dibini yang logoफोर नावकाटा दिनै आं सासे ब्रखौ लोगो हमनो फैदों नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर नुथारसिगोन दसे उनावनो सासे लोगो आंनि ब्रखौ नुगोन नोंथांमोना लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ लोगोफोर जोंनि नावकाटा दुर्गा पुजा जागासिनो दं आरो बिथिंजायनो फैगोन ब्रआ नोंथांमोननो देखायगोन लोगोफोर दै नायलांबाय था दै सोर ब्र लोगोफोर आंनि A few moments later. लोगोफोर दुर्गा पुजा माने दुर्गा पुजानि फैदो आरोना माने नावकाटायावहाय मा बुंसै मुर्ति सुति नायबाय दावराव दे खोनागोन खोनाया मिथिला आरोना दावराव ना तामान दावराव नै जोंना मिथुन रस्टार समझ रहे हो ना मिथुन बर' रस्टार लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना गोदान चेनेल गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ना मा होनो मुर्ति देखायनाय मुर्ति मुर्ति नै जों दा माने दोङो आरोना बिथांनि चेनेला गासिबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दावराव ओमफ्राय दोङो ओइथिं मुर्ति 1,000 years later. Yes. बड़ा हरामी हो बेटा मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस कैसा लगा मेरा मजाक दुर्गा पुजाया अखा सेयासै नै अखा सेस ना मोनदों ना mas masih na mas aku ses Durga Puja ya mas aku lagi halo oh my god ya bro udah mahal boleh itu ya ini now view ni now Sikla. Ini. Lopet. Puja bothorनि नै सेस थैबाय नै नै दैया oh my god गैलालै नै oh my god Durga Puja nih, ses.
Ses hama nangbai naw katayaw नै Durga Puja is biराद जारला खालामबाय दखान होग्राफोरखौ ses नै एसेबां खस्थ' जाबाय दखान होग्राफोरा मा खालामबावनो खाफाल गोनां आयो दैयानो मोजां नायग्राफोरा इनो आलाय सिलाय जाजोब्बाय इनै सिख्लाफोरा फैसाखौ बिफिननांसिगोन आयो अखाया दिनै खिथेर नायनायदोंमोन जों खिथेर सेस मा जाबावगोन दा मा जाबावगोन दा इनै जागोन माने सिनेमा हलावनो आंथुसे जां जाबाय दैया इनै आयै सेस उपाय गैला दुर्गा फुजायाव लोगोफोर अब्लाबो इन्जय खालामसै नङा होमबा लाङि सिख्लाफोरा नै जा खस्थ' खालामबाय दे दुर्गा आइसो अखा हादोना जेबो नङा खस्थ' खालामनाबाबो नायनांसिगोन आरो माथो बोसोराव खनसेल' दे थां टेनसन लानाङा खस्थ' मस्थ' नायदो ओइनै नायदोलै नै सयथिबो नै दुर्गा फुजा नायनायफोरा जाबावगोलै नै आयो नै आइखौ बाम नङाबा बिनानाव ना बामले बामालाबो बिनाव होननानै आयो सेसलै नै फैबायलै बेयाव हाबलांनो हाला नै थैबायलै सेसलै नै अ माय गड थैबायलै नै दारमासि नै नै आयो नै सेस आयो नै सेस थैबायलै सेस सेसलै जेबो इन्जय खालामनो हाला दिनै सेस नै खतम नै होबाय सेस गैला सेस A few moments later. taman अखाबाय हानायनि एसे गरम खालामनि मोनथिबायना साहा ता लोंनानै नै आंखौ माथो थोरलायबाय माथो थोरायबाय आं गाखबदों नाबा सिख्लाफोर गेदावनाया हाब्रुआ दैया जा गरम मा होनो बायखो जिमसि मिथिया मा होनो कमेन्ट दंमोन थाक थाक खालामनानै स्प्रिं जालाय आं जागोनसै दे बुझगोन स्प्रिं Mana? Lakuin dulu ini. Ayo, juga sana.